जेरुसालेमनि राजा दाबिदनि बिसाज्ला सानसुमै उपदेशगिरि सल'मननि बाथ्राफोर। सानसुमै उपदेशगिरिया बुंबाय, नंखाय, नंखाय, बियो नंखाय, गासैबो नंखायथार। थांनानै थानाय समाव फिरथिमियाव हाजासे मावख्रुबनानै मानसिया मा बिथाइ मोननो हागौ? फिरि फिरि फैदों आर फिरि फिरि थांदों, आन्थाय फिरथिमिया अरायबो सोलाया जासे दं। साना ओंखारबोयो आरो हाबलाङो, आरो जेथिंनिफ्राय ओंखारबोनांगौ बिथिङैनो गोख्रै गिदिंहैफिनो। बारा साहा आरो खोलाहा बारो, बेबादिनो गिदिं गिदिं बारबाय थायो। गासै दैसा दैखुफ्रा सागोराव बोहैलाङो, आन्थाय सागोरा जेब्लायबो बुंनाय गैया। जे जायगानिफ्राय दैसाफ्रा बोहैबोदों, बे जायगायाव दैया थांफिननानै सागोराव बोहैबोफिनदों। गासै बिसयमानिफ्रा मेंहोयोल', मानसिया रावबो बेफोरखौ बुंस'नो हाया। बेफोरखौ नुनानै जोंनि मेगनफ्रा आंगाया, खोनानानै खोमाफ्राबो बाया। सिगाङाव जे जालांबाय बेफोरनो आरोबाव जाफिनगोन। सिगाङाव जेखौ मावदोंमोन बेफोरखौनो आरोबाव मावफिनबावनांगोन। फिरथिमियाव मुंबो मुंसेबो गोदान गैया। सोरबा बेबायदि बुंनानै दिन्थिनो हानाय माबा मुवाफोर दं ने? नायदो, बे गोदान मुवा नङा, बेबो सिगाङावनो जाखाबाय। जोंनि जोनोमनि सिगाङावबो बेफोर जाखादोंमोन। सिगाङाव मा जादोंमोन आरो उनाव मा जागोन रावबो बुंस'नो हाया, आरो दिनै गाबोननि गेजेराव मा जागोन रावबो सानस'नो हाया। आं सानसुमैगिरिया जेरुसालेमाव इजराइलफोरनि सायाव राजा जादोंमोन। फिरथिमियाव दंनायमानिखौनो बिजिरनानै दिहुनजोबनो आङो आंनि गोसोआव सानदोंमोन। नाथाय बे मोनसे दुखुनि बाथ्रा, लागारबो जिंगासिनायाव थाहोनोसो इसोरा बेफोरखौ जोंनो होबाय। फिरथिमिनि गासै मावनाय दांनायमानिखौनो आङो नायबाय, आरो आङो नोंसोरनो रायथियो, बेफोर गासैबो नंखाय बाखायल', बेफोर गासैबो बारखौ हमनो हास्थायनाय बादिल'। खेंख्रा खेंख्रिखौ नोंसोरो फोथोंनो हाया, आरो गैखायैखौ नोंसोरो सानफानो हाया। आङो गावनि बिसयखौनो रायथियो। नायदो, आंनि सिगाङाव जेरुसालेमाव सासन खालामबोनायफोरनिख्रुइ आङो सासे महान आरो गियानसिन राजा। गियाना मा, आङो बेखौ मोजाङैनो मिथिगौ। आर फाग्ला, मूर्ख आरो गियाना माखौ बुङो, बेफोरखौ फिर फिर बिजिरनानै नायनो सानबाय, आन्थाय बेफोरखौबो आङो बारखौ हमनो नाजानाय बादिल' मोनबाय। नोङो जेसेनो गियानि जागोन एसेनो नोंहा जिंगासिनाय सफैगोन, आरो जेसेनो नोङो मिथिनो गोरों जागोन एसेनो नोंहा बांसिनसो दुखु जागोन। आङो रंजानोल' सानदोंमोन, आरो सान्थिया मा बेखौ नागिरदोंमोन, आन्थाय बेखौबो आङो नंखाय बाखायल' मोनबाय। आङो मिथिबाय मिनिग्राफ्रा मूर्खसो, आरो रंजानायनि बिसय बिजिरनानै नायबाय, बेफोरो मुङा मुंसेखौबो गाहाम खालामनो हाया। बेबादिनो आङो संसाराव दान्दिसेल' खामिनाय समाव मानसिनो लागै बबेया मोजां बेखौ नागिरनानै मोननो हास्थायनानै आङो गावखौ द्राखा बिदै लोंनानै रंजानायाव दोननो सानदोंमोन, आन्थाय आङो सानरोङि जायालाबानो गियानजोंसो दैदेनजाबाय। आङो गेदेर खामानिफोर मावबाय। आङो गावनि थाखाय न'फोर लुबाय आरो द्राखा बागानफोर खालामबाय। आङो गावनि लागै बागानफोर खालामनानै बेफोराव रोखोम रोखोम बिथाइ जाग्रा बिफांफोर गायबाय, आरो बागानफोराव दैफोर होनो फुख्रिफोर जावहोबाय। आङो लें आरो लेंजोफोर बानायनानै लाबोबाय, आरो आंनि न'आव जोनोम जाफैनाय लें आरो लेंजोफोरबो दं, आरो आंनि सिगाङाव जेरुसालेमाव खामिनाय राजाफोरनिख्रुइ आंहा बांसिन मोसौ मोसा आरो मेन्दाफोर दं। आंजों सासन खालामजानाय हादरफोरनिफ्रायबो आङो गोबांथार सना रुपा बुथुमबाय। हौवा आरो हिन्जावफ्रा रोजाबै रोजाबै आंखौ दाव दाव खालामो, आरो हास्थायनाय बादि रंजानो थाखाय गोबांथार बिहि आरो बिहि हाग्राफोर दं। जेरुसालेमाव रायजो खालामबोनाय राजाफोरनि गेजेराव आङो बयनिख्रुइ महानसिन, आरो आंहा गियाननिबो सिमा गैया।
जेखौनो हास्थायो बेखौनो आङो मोनो। आङो लागारबो रंजाफ्लायो। आंनि मावनाय मोनफ्रोमबो खामानिफोरनि थाखाय आङो गोग्गा खालामनो हायो, मानोना बेफोर गासैबो आंनि मावनायनि बिथाइ। आंनि गासै मावनाय खामानिफोर आरो बेसे दुखुजों आङो मावबाय बेफोरखौ आङो साननानै नायबाय। बेफोर गासैबो नंखाय बाखायल'। बेफोर गासैबो बारखौ हमनो हास्थायनाय बादिल', मुंबो मोनदेरनाय गैया। जेसेबां मावा मानो सिगाङाव सासे राजाया जेखौ मावदों बेखौल' मावदों। बेनिखायनो गियाना माखौ होनो एबा फाग्ला एबा मूर्खआ माखौ होनो बेफोरनि बिसय आङो साननो हमबाय। आङो मिथिगौ खोमसिनिख्रुइ स्रांआ जेरै मोजांसिन, बेबादिनो मूर्खनिख्रुइ गियानि जानाया गाहामसिन। गावसोर बबाव थांदों बेखौ गियानि मानसिफ्रा मिथिगौ, आन्थाय मूर्खफ्रा बेखौ मिथिया। आन्थाय आंबो मिथिगौ जों गासैनिबो सायाव बे मोनसेयानो जाजोबगोन होननानै। आङो आंनि गोसोआव सानबाय, मूर्ख मानसिनि सायाव जे जागोन आंनि सायावबो बेनो जागोन। इसेबां गियानि जानानै आंहा मा मोनदेरनाय दं? जेबो मोनदेरनाय गैया। आंनि गोसोनि बुंफिननाया बेनो, मुङा मुंसेबो मोनदेरनाय गैया। मूर्खआ जेरै सासेजोंबो गोसोखांजाया, बेबादिनो गियानि मानसियाबो रावजोंबो गोसोखांजाया। फैगोन बोथोरफोराव जों बयबो बावलांजोबगोन। गियानिया जेरै मूर्खआबो बेबादिनो। जों गासैबो सानसे थैथारनांगोन। बेफोरनि थाखायनो आङो मानसिनि प्राणखौ जेबो बिथाइ गोनां नुवाखैसै, मानोना मोनफ्रोमबो बिसयानो आंखौ सैहोयोल'। गासैबो नंखाय बाखायल'। आङो बारखौसो हमनो हास्थायदों। आङो फिरथिमायाव जे खामानिफोर मावबाय आरो गावनि लागै बुथुमबाय बेफोराव मुंबो मोनदेरनाय गैया, मानोना आङो मिथिबाय बेफोर गासैखौबो आङो आंनि जोलैफोरनोसो गालांजोबनांगोन। आरो बियो गियानि जागोन ना मूर्ख जागोन सोर मिथिगौ? अब्लाबो आंनि गियानजों बे संसाराव जे मावबाय बेफोर गासैबो बेनिनो जागोन। बेफोर नंखाय बाखायल'। बेनिखायनो संसाराव आंनि गोब्राब गोब्राब मावनाय खामानिफोरखौ सानखांनानै आंहा दुखु जाखाङो। नोंनि गासै गियान, बुद्धि आरो आखलजों जे खामानिफोर मावबाय बेफोरखौ नोङो जाया मावथाराखै बेनोसो होलांनांगोन। बेफोर गासैबो नंखाय बाखायल'। बे मोजां नङा। संसाराव हाजासे सैनानै मावनायजों मानसिहा मा मोनदेरनाय दं? थांनानै थानाय समाव गासैखौबो मावनो हागौ, आन्थाय दुखु आरो दाहानि बाहेरे नोंहा जेबो गैया। हरावबो नोंहा जिरायनाय गैया। बेफोर गासैबो नंखाय बाखायल'। गाव जेखौ खामायदों बेखौ जायै लोङै रंजानायानो गासैनिख्रुइ मोजांसिनथार। आन्थाय आङो नुबाय बेबो इसोरनिफ्रायसो फैयो। बेफोरखौ नागारनानै सोर जायै लोङै रंजानो हागौ? जायहा इसोरखौ खुसि खालामो बियो गियान, बुद्धि आरो रंजानायखौ होयो। आन्थाय जायहा पाप मावो बिखौ बियो फुथुम होनानै इसोरखौ गिग्रा मानसिनोसो गालांहोयो। बेयाव जेबो मोनदेरनाय गैया। बेफोरो बारखौ हमनो हास्थायनाय बादिल'। प्रेज द लर्ड, हालेलुया, प्रेज द लर्ड। अनजारा प्रियफोर, नोंथांमोननो राजा सल'मननि लिरनाय, राजा सल'मना गावनो खुद स्वयं लिरनाय जि गियाननि बाथ्रा, बे गियाननि बाथ्राखौ नोंथांमोननो एसे खन्थाइ महरै जुदिও रोङाब्लाबो जायाब्लाबो नाजानायनि गेजेरजों नोंथांमोननो खोनासंहोनो होननानै आङो लानानै फैदों। अनजारा प्रियफोर, नंगौ जोङो जोंनि सानफ्रोमबोनि दैलि लाइफनि जिथु खामानिफोर दङ, बै खामानिफोरनि गेजेरजों जोङो गोबां बेस्थ'ता थायो आरो जोङो गोबां समाव इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनो, खोनासंनो, फरायनो जोंनि आखायाव सम गैयै जानानै थायो। गोबां मानसिफ्रा इसोरनि बोसोनफोरखौ देहेन खालामा, इसोरनि बोसोनखौ फराया। दा बेयावहाय बे थांखिखौ लानानैनो आङो दिनै नोंथांमोननो लाना फैदों जेन दिनैनि फुंबिलियावनो नोंथांमोना इसोरनि बे बोसोनखौ खोनासंनायनि गेजेरजों गियानखौ जेन आरजिनानै लागोन, जेराव राजा सल'मना बे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन। अनजारा प्रियफोर, बेयावखायनो नोंथांमोना जेन बेबायदिखौ शेयार खालामनानै होगोन। जाय व्यक्तिफोरा बेबायदि फुंनि समाव इसोरनि बोसोनफोरखौ फरायनो सम गैया, गावनि बेस्थ'ता लाइफनि थाखाय, खामानिनि थाखाय
बिथांमोना जेन खोनासंनायनि गेजेरजों इसोरनि बोसोनखौ जेन मोननो हायो बेनि थाखाय नोंथांमोना शेयार खालामनानै होगोन आरो सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोन आरो रादाबफोरखौ नोंथांमोना जेन मोननो हायो आरो मोनसे लाइक होनानै गालांगोन। दे अब्ला प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना बे इसोरनि बोसोनखौ खोनासंनानै आशीर्बाद मोनदों। थेंक इउ।